बैसागु फोरबो फालिनायाव गावखौनो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। इसोरनाव आर'ज गाबो नैबे फैगौ समावहाय जाहाथे मोजाङैनो मोजां जोंनि बिटिआरनि रायजो राजा आरो टंलानि रायजो राजाया जाहाथे मोजाङैनो मोजां जौगासारनो हायो, आवगायलांनो हायो, सारिय' बिथिङै, समाज बिथिङै, रांखान्थि बिथिङै, राजनिथि बिथिङै गोख्रोंसिन जायो। आरो फोरबो बैसागु फोरबोआव जाहाथे मोजाङैनो मोजां फालिजायो, बेखिनिखौनो बुंनानै आंनि हामलायनायखौ आरो आंनि हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों। अट'मेटिकेलि बेयाव रंजानाय, गोजोननाय, मोजां मोननाया निसय फैखागोन। सुबुङा मिथिंगानिनो फिसा। बर' माहारिया मिथिंगायावनो गोदो गोदायनिफ्राय थांनानै थाबोदों आरो मिथिंगाजों गोरोबनानै मिथिंगानि फाव फेसनखौ जोङो जोबोरै मोजाङैनो मोनदांबोदों। दा बोथोर सोलायनाय लोगो लोगो, बोथोरजों सोमोन्दो गोनां बैसागु फैनाय लोगो जिब मुलुगा रंजाखाङो। बेयाव बर' हारियाबो जिब मुलुगनिनो, मानसि हारिनिनो मोनसे हिसाबै जोङो जोबोरैनो बैसागु बोथोरखौ जारिमिना मोनहास' हायै समनिफ्राय जोङो फालिबोदों आरो बुहुमा थागौमानि, बर' हारिया थागौमानि बे बैसागुआ निसय फालिलांजाबाय थागोन। दा दिनै तामुल माबा टंला ओनसोलाव फैनानै बेयाव आङो मोनथिफेरामोन जे बोरै दिनै खाफाल गोनां, माने इसोरनिनो मोनसे मा होनगोन बेखौ, हांख्रायनाय। दा दिनै जों तामुल माबा नैबे टंला ओनसोलाव टंला बर'फ्रा बैसागु फालिबोदों। दिनैहाय 28थि खेब फैनानै जोबोद मोजां मोनबाय। आङो गासै बर' माहारिजों लोगोसे टंला ओनसोलनि साफ्रोमबो बर'फोरनि गाहाम देहा, गोसो, मेलेमखौ आं हास्थायबाय। फारफ्रोम बिथिङाव जौगासारनाय, गोजोन थासारि, बिदा फंबाय सानलायनाय, सोलोंथायाव, हारिमुआव, इभेन राजखान्थि, समाजखान्थि, आबाद बिथिङाव जाहाथे देग्लाय 1429 मायथाइया जोबोद मोजां जायो, गाहाम बोसोर जायो, बेजों दावगासारनायनि बोसोर जायो। आं बेखिनिखौनो हास्थायबाय। नोंथाङा जिहेथु सरकार, आसाम सरकारा मोनफ्रोमबो खुंथाइ आफादफोरनो 10 बोसोर जानायनिफ्राय गोजामसिन आफादफोरनो 1.5 लाखै रां होदोंमोन, नाथाय बर'नि माखासे आफादफोरा थालांदों। बे बेलायाव मा? बेयाव जिल्ला लायै लायै बा साब डिभिजन लानानै बे एसे आलादा आलादा जादों जानो हागौ। आङो चिरां जिल्लानि, आंनि जिल्लायाव बर'फोरनि बैसागु खुंग्रा आफादानो बांसिन मोनदों। दा बैयाव हयथ' जोंनि खुंगिरिफोरनि बेयाव गोसोनिबो बाथ्रा थायो। दा बहाबा खुंगिरिफ्रा मानसिसो जाबाय नालाय, बा बहाबा बिदि थालांदोंबो जानो हागौ। नाथाय सरखारनि जोंनि जे साननाय, सरखारा रावखौबो माइ गाब जुजाय खालामनो नागिराखै।